खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बर' हारिनि आंगो रंजालि बैसागु फोरबोनि समाव बुहुमाव रायजो जानाय बर' फिसाफोरजों लोगोसे गासैबो सुबुं माहारिनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरोबाव बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ गोदान बोसोरनि रायजो राजानो हामलायथि बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। 2025 मायथाइनि मिरु एबसुनि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननो हानाय टप 10 फरायसाफोरखौ 2 बोसोर आबुं सम बेसेन होनाङालासे फोरोंथाय होनो फोसावदों बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव। मख'नो गोनांदि मिरु एबसुनि 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरि बिथांमोननि मुङानो जादों फारियै सेथियाव नयनमणि बर' इउएन एकाडेमि तामुलपुर, नैथियाव हायुंसा बसुमतारी इउएन एकाडेमि बिजनि आरो थामथियाव मिथिसार सोरगोयारि बाथौ आश्रम हाइस्कुल मेधाघाट आरो ब्रैथियाव गोजोन बर' सिजौ एकाडेमि केशबनगर आरो बाथियाव रिमजिम बसुमतारी हाथरखि फरायसालि सालबारि आरो दथियाव अलंबार बर' हाथरखि फरायसालि सालबारि बिथांमोना 19थि कमल कुमार ब्रह्म बान्थाखौ मोननो हादों। ट्रेक्टर होनायनि मुङाव सुबुंफोरनिफ्राय कौटि रां थगायनानै खारखुमानानै थानाय उदालगुरिनि निकलसन बाग्लारिखौ हमनो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। ट्रेक्टर होनायनि मुङाव सा 100निबो बांसिन सुबुंफोरनिफ्राय कौटि रां थगायनानै खारखुमानानै थानाय उदालगुरिनि दैफां नोलोबारिनि निकलसन बाग्लारिखौ इन्डिजिनियास पिपल वेलफेयार अर्गेनाइजेशन अफ नर्थ इस्टनि नारसिननायाव रौता पुलिसआ साननैसो सिगां गुवाहाटीनिफ्राय हमनो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। रौता पुलिसनि बे गेदेर जाफुंसारनायाव IPWOनि आफादगिरि सचिन्द्र बसुमतारीया प्रेस बिबुंसारनि गेजेरजों रौता पुलिसजों लोगोसे आसामनि गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरखौ साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया मोसौ बैसागुनि गोथार बुब्लियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ मोसौफोरजों माखासे मोजां मोननाय बुब्लिफोर बारहोनाय फट'फोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि बिसोरनि जोथोन लानाय गोसोआ जोंनि जिउ आरो जिउ राहाखौ फोथांना लाखियो। बिसोरनि बोर होनाया बे बैसागुनि मोनफ्रोमबो न'आव गोजोन जौगानाय आरो खुसि लाबोथों होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गिबि खेबनि थाखाय भुटान गेलेफुआव खुंफुंनाय बिफा क्रिकेट कापआ थांनाय सानाव जोबनानै थांबाय। गिबि खेबनि थाखाय इण्डियान भुटान फ्रेन्डशिप एस'सिएशनआ बोहैथि दाननि 7 खालारनिफ्राय बिफा क्रिकेट काप मुङै मोनसे भुटान आरो इण्डिया लोगोआरि क्रिकेट बादायलायनाय खुंफुंदोंमोन। भुटान हादोरनि गेलेफुआव थानाय गेलेफु इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्डआव, जेराव भुटाननि मोनसे क्रिकेट हानजाजों बादायदोंमोन भारत हादोरनि जानानै बिटिआरनि मोनसे क्रिकेट हानजाया। बेनिनो थांनाय सानाव जोबथा बादायलायनायाव भारतनि बिटिआर क्रिकेट हानजाया भुटाननि क्रिकेट हानजाखौ 6 रानाव फेजेननो हानानै देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि थांनाय साननि जोबथा क्रिकेट बादायलायनायाव बाहागो लादों बिटिआरनि EM दावबायसा बर' AM धनन्जय बसुमतारी बिथांमोना। लोगोसे बाहागो लादों इण्डियान भुटान फ्रेन्डशिप एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दावा पेन्जरजों लोगोसे बिफानि गोबां दैदेनगिरि बिथांमोना। आथिखालनि समाजारि जेंना, हारिनि दोरोङारि खान्थि, लाइमोनफोरनि समाजारि बिजोंनि बाहायथिफोरखौ लानानै दुलाराय बर' समाज आफादनि आफादगिरि बिनुधर बसुमतारीजों बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों दान्दिसे मोगा-मोगि सावरायनायखौ थांनाय मैया नुनो मोननाय जादों। गसाइगाव ब्रह्म सेवाश्रमआव दिनै गोदान बोसोरजों लोगोसे गोथार बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि खुंनो थागथियारि जादों। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदि देग्लायबो गसाइगाव सेवाश्रमा दिनै बैसाग दाननि 1 अक्ट' खालारखालि 44थि बैसाग फोरबो फालिथायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बेखायनो बैसाग फोरबो खुंफुं आफादा बयबो रायजो राजाफोरखौ
लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामफैनो खावलायहरदों। लोगोसे रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायबो जासिहरदों खुंफुं आफादनिफ्राय। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।